दिनै जिहेतु खोब गेदेर सान होननानै बुंनांगोन आंनि थाखाय मानो होनना बुंबा बोखावै लखिमपुर जिल्ला ब्रह्म धर्म आफादनि जिहेतु सनाथि मायथाइ फोरबो दिनै बे समखं ओनसोलनि सनापुर गामियाव खोब गाजा गोमजायै खुंदों मैयानिफ्रायनो दिनै आंखौ मोनसे सावराय मेलाव बाहागो लानो थाखाय लेंहरनानै गुरुदेव ब्रह्मनि सायाव एसे फोरमायनो होनायखाय बानजायगिरि बिथांमोननि चेनेलनि जुगै आं गाहाम हामलायनायखौ बावबाय बिथांमोननिसिम मानो होनना बुङोबा गुरुदेव कालीचरण ब्रह्मआनो जाहैबाय बर' हारिनि जिथु माहारियारि बाद बिथाङानो जागायजेनदों होननानै जों बुंनांगोन बर' हारिनि गेजेराव धोरोम फोसावनायजों लोगोसे समाज फोसाबनाय रांखान्थि बिथिङाव सांग्रांथि लाबोनाय राजखान्थि बेलायाव सांग्रांथि लाबोनाय गुबुन गुबुन समाज फोसाबनायाव बिथांनि गोबां बिहोमा दं दा बिथांनि बादै जों हयथ' बर' हारिनि गेजेराव गिबिसिन बे 1900 मायथाइयाव बर' हारिनि गेजेराव समाज फोसाबगिरि हिसाबै जों बिथांखौनो गिबियाव मख'ग्रोनांगोन। माबायदि जानांगौ होननानै सानो गुरुदेवनि जेब्ला सानस्रिफोर दङ बे सानस्रिफोरखौ जों बयबो गनायना लानांगोन। दिनैनि सुबुं समाजाव जोंना मोनसे सिन्ताखौ जों नुबाय थादों मानसिफोरनि गेजेराव सोर मा खालामदों सोर मा जादों सोर बहा थांदों जों बेफोरखौल' उदिस लानायाव खोब मुखुब खिन्थु जोंनि जिबिलाक मावनां हाबा धोरोमनि बेलायावनो होन समाजनि बेलायावनो होन गुबुन गुबुन आयदायावनो होन जों बेखौ बारा गोसो होनायखौ जों नुवाखै बेनिखायनो आं खावलायदों गुरुदेवनि जिबिलाक सानस्रिफोर दङ बिथाङा जिहेतु सोलोंथाइ बेलायाव जिथु अबदान होलांनाय जोंनि बर' हारिनि गेजेराव राजखान्थि बेलायाव जिथु मोनथाय होलांनायनि थाखाय जागायजेननाय आरो बुंनो थाङोबा बिथाङा जिहेतु माहारियारि बादखौ बिथाङानो जागायदोंमोन बिथांनि जिबिलाक सान्थौ सानस्रिफोरखौ जुदि बयबो मानिनानै सोलिलाङोबा जोंनि समाजा मोनसे गोग्गो गोजोन जागोन आरो इयुन जोलैनि थाखाय बे मोनसे गोजोन आरो जौगा समाज दानो हागोन होननानै आं फोथायनाय दङ। दिनै बोखावजायै लखिमपुर जिल्ला ब्रह्म धोरोम आफादनि सनाथि मायथाइ फोरबो फालिनाय बेवहाय बोखावजायै लखिमपुर जिल्ला दुलाराय ब्रह्म आफाद लाइमोन आफादा मोनसे सेमिनार लादों दिनै सानसेनि हाबाफारि लानानै बेयाव गासै मोनबा सेमिनार दं सोलिगासिनो सेमिनारा दा बेवहाय मैयानिफ्राय प्रग्रामा आराम्भ जादों सिमेन्ट सापरि हालामनि समखं सनापुर गामियाव मैयानिफ्राय आराम्भ जानानै दिनै नैथि सानाव दिनै सेमिनार हाबाफारिया सोलिगासिनो दङ दा बेवहाय बिथांमोना मोजां माखासे आयदाखौ लानानै सेमिनार लादों दा बेवहायनो सेमिनाराव बुंथिगिरि हिसाबै बिथाङा आंखौबो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय हांख्रायहरदों दा बेवहाय आं बिथांमोनखौबो सेमिनाराव बाहागो लानानै बेखौनो बुंनो सानदों दिनै बेखौनो बुंदों दिनै जोंनि लाइमोनफोरा जोंनि फरायसाफोरा समाजाव माखासे गुबुंले थासारि सोमजिनाय आरो सोमजिहोनाय बेफोरनि सायाव माखासे खोथाखौ बुंनाय जाहैबाय दिनै जोङो सासे बर' हारिनि सुबुं सम्पद जानो थांनायाव बर' माहारिखौ गेरेमसा हारि दानो थांनायाव दिनै सोलोंथाइखौ नागारनानै जों थांनो हाया दा बेखौ दिनै जों नुनो मोनदों सोलोंथाइखौ नागारनानै जोंनि लाइमोनफोरा गुबुन गुबुन बिजोङाव जेरै ससियेल मिडियानि खोथाखौ सिगाङाव बुंग्रोनांगोन ससियेल मिडियायाव गोदो हाबनानै थानानै जि गावनि फरायनां खामानि सिलेबास जा जिखुनु फरायनाय आयदायाव जा मोजां खामानियाव बेयाव बाहायनायखौ जों नुवाखै जेरै ससियेल मिडियाफ्राव थानानै बिदिनो रिल बानायनाय टिकटक बानायनाय बायदि बायदि हाबाफारिफ्राव बिथांमोना गोदोनानै थानाय आरो गावनि बेसेन गोसा समखौ ओरैनो आद्रि खालामनाय जों बेखौ नुदों दा बेनिखायनो दिनै बे सावरायमेलनि गेजेरजों आं बिथांमोनखौ खावलायदों दि जाहाथे नैबे जोंनि ससियेल मिडियायाव बांद्राय गोदो हाबनानै थानानै जोंनि बेसेन गोसा समखौ जोङो खाथायनाङा बिथांमोनखौ आं खावलायनाय जाहैदों जाहाथे बे ससियेल मिडिया एबा इलेक्ट्रनिक मिडिया बियो आर्टिफिसियेल मोनसे लाइफ आर्टिफिसियेल बियो जोंनि पार्मानेन्ट लाइफ नङा दा बे जोंनि पार्मानेन्ट जिउआव जे जोंनि सोलोंथाइयासो मुलाम्फा होगोन बे ससियेल मिडियाजों मात्र बाहायनांगौ जों ससियेल मिडियाखौबो बाहायनाङा बेखौ बुङाखै ससियेल मिडियानिफ्राय बुहुमाव मा सोलिगासिनो दं आरो मा जिनिस जाबाय थादों दा बेखौ मिथिनो थाखाय जोङो दसे सम बाहायोब्ला मोजां जायो गावनि केरियार दानायाव दा आं बिथांमोनखौ बेखिनिखौ खावलायदों आरो बेजों लोगोसे गुबुन मोनसे गाज्रिसिन थासारिया जाहैबाय दिनै जोंनि बर' लाइमोनफ्रा आरो जोंनि गामि ओनसोलाव निसा जानाय बे हाबाफारिखौ बुङाबाबो जायो माने जों बयबो मिथिखासिगौ बुङाब्लाबो दा बे बारानिफ्राय बारा जाबाय दिनै टाउनाव बांसिन नुदोंमोन खिन्थु दा बे टाउननिफ्राय रेजेरनानै गामि ओनसोलावबो हाबनायखौ जों नुबाय दा बेवहाय जोङो
जोंनि लाइमोनफोरखौ खावलायदों बेयावबो दिनै जोंनि लाइमोनफ्रा ड्राग्स जानानै भां जानानै गावनि जि बेसेन गोसा जिउखौ धंस' खालामनानै लाबाय, बिमा बिफानि धन सम्पति फोजोबनानै लाबाय। दा बेवहाय बेखौनो खावलायगोन बिथांमोनखौ दिनै जोङो बै निसा जानाय, ड्राग्स सोबनाय, भां जानाय, जौ लोंनाय बायदिसिना निसा जानायनिफ्राय जों जानगाराव थानांगौ आरो जोंनि जिउ दानाय एबा जिउ राहा दानायाव जोङो गोसो होनांगौ आरो केरियारखौ जोङो मोजाङै लांनांगौ। जोङो गावनि जिउखौ अननांगोन आरो गावनि जिउजों लोगोसे गावनि जि फरायनां केरियारनि सेलेबास बैफोरखौ अननानै जि जोङो खामानिखौ मावलांनांगोन आरो फरायनांगोन, अब्ला जों साक्सेस जागोन। जों बिथांमोनखौ खावलायदों जाहाथे जों निसा जानाया मोनसे समावल' थागोन, बे निसा थानाय समावल' गाव मोजां मोनगोन। दा निसा जोबफ्लांबानो बे फैसाबो नस्थ' जाबाय, गावनि जिउआबो बरबाद जालांबाय, मोनसे बेबायदि जाथाया सोलिगासिनो दं। दा बेखायनो गासैबो लाइमोन बिथांमोनखौ खावलायदों जाहाथे बे निसा जानायनिफ्राय जों गोजानाव थानांगोन, बेखौ बिथांमोनखौ खावलायबाय।